राधे राधे अन्नाय सिबिनाय बावहरबाय चेनेलाव बरायबाय आं दोंसे खन्थाइ आवरायथिनो सिगांबाय खन्थाइनि मुं थगाय सुलि आरो दाय होगिरि खन्थाइनि मुं थगाय सुलि आरो दाय होगिरि खन्थाइखौ सुजुदों अर्चना स्वर्गियारि थौदो बिदिब्ला खोनासंलांदिनि थगाय सुलि आरो दाय होगिरि हे अबं गसाइ जेबोला दङमोन आं बिमानि गोरबो फिसाख' बिदैख'आव आखाइ खबजबनानै नोंनि सेराव आरज गाबदोंमोन आं जोनोमनि उननिफ्रायनो नोंनि मुं लागोन आंखौ दा सिथार जोनोम हो आंखौ माबार रैखा खालाम आंखौ बे सिराखानानिफ्राय नाथाय आंनि जिउआ मायाथिलियाव गब'बाय बावबाय आं नोंनि मुं लानो नागारै गाबबाय आं आ बिमानि गोरबो सिराखानानिफ्राय बारग'नायनि उननिफ्राय बावलांबाय आं नोंनि सेराव खोमा हमै हमै आरज गाबनाय दा समसिम बोराब बायदोंल' आं नों अबंलावरिखौल' होबोदों दाय सानदों गोरोन्थि खालि बोराब बायदोंल' गासैबो बिथिङावनो साननो रोङासै आं बुजि हायासै आं अननाय होनायखौ नोंदि होदों आंनो बुहुमनि देरसिन दोहोन दौलत थेवबो गोसोआ आंनि खालि बोराब बायदों नोंखौल' जाबाय आं सासे गुबुनखौ दाय होगिरि आं जाबाय सासे थगाय सुलि निमाहा होदो गसाइ नोंनि सेराव नोंनि आथिङाव जायगा होदो आंखौ खन्थाइया एसेनोसै Thanks for watching. मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब